Bây chị sẽ làm gì vậy nó? Hello, logoper. Ang ikin mense godan video borai hotlaibay. Asa kalamo गासैबो नोंथांमोनहा मोजाङै दङ। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना। जोङो थाइजौ गोमोन जानो नागिरदों दायो। ना रानि ना? थाइजौ गोमोन जानो नागिरदों ना? बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसैलाय। थौदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। नै थाइजौ गोमोना हाननानै लाखाबाय आरोना। बिफाङा नै गोजौआव दंमोन। इनिफ्राय हाननायखौ भिडिअ बानायासै। नै नायखोदो रानिया। ओइ गोलैगोन सियारनिफ्राय गोलैगोन मा? थाइजौ गोमोन जानाय सम जालायबाय नालाय थाइजौ गोमोन जानोसैलाय आरोना दिनै। आबौमोन। लेमनोसै नै अबेबा गोथांबो दङ। गोथांखौ जानो हानाया नायनोसै। गोमोनखौ लेमग्रोनोसै बेसे बुरजा जायो। नै हाखांबाय लोगोफोर लगायनोसै आरो दायो। आया मिनिबायदों हा? जागोन खोमा बानलुआ। र' Bây chị sẽ làm gì vậy nó? Chị sẽ नै जोंहाना जाग्राया रानियालाय लानानै नेगासिनो दङ। ओइ रानिनिखौसो बानलु होफ्लांनो नागिरदों आङो। रानिनिखौ खुरैयाव बावगारदोंसो। नै नोंनिया दे। नोंनिया खुरैयाव दे मा? नै जाग्राफ्रा। नै आइया दाख्लैनि आइ थाइजौ जानाया बेनो फैफिनलायबाय आरो जानाव। इनिफ्राय माबा माने मा होनोमोनलाय खोथिया माइलि खोथिया फोनो दुब्लियाव फोथाराव आरोना। खोथिया फोदों जोंहा दिनै आरोना। इनिफ्राय माने आइमोनहाबो फोदों जोंहानि आदि गायदों आरो। इनिफ्राय आदि गायनो नागिरदों आदि गायदोंसो होनलायबावो। गायथ'वा गारानो। फोहांदों। थाइजौ जाखांनानै आख' दुब्लियाव थांफिनबावनोसै होनलाय। थाइजौ जाखांनानै दुब्लियाव थांफिनसै आरो। इदि लानाङा। न' राजा। नै आंनि बायदिला अरसो ला। जा आरोबाव नांबावबाय। नै रानिया सिटिं स्टार थाथारदों दे मा? जानायखौ देखायनोसै आं नोंखौ। नै थांसै जाबाय जोंनो। गोथाव गोदै नंगौना नङा आयै? गोदै गोथावथार नामा? गोथावथार। राजा गोथाव नंगौना नङा? नंगौ। मामि गोथाव नंगौना नङा? मामिया खुरैयाव लाना जागासिनो नै। हामोनदों नोंबो हामनो रोंबाय? जानायाव अस्थारसो जाना फिसाजोआ। जानोसै आं नै दानिया आंबो गामलायाव। थाइजौ जाखांलायबायना? थाइजौ जाखांलायबाय लोगोफोर नै दायो इनिफ्राय फोथार थांसै। सावरिफोरनो फोथाराव साहा फुदुंना हरलायनोसैलाय आरो। साहा फुदुंहैनोसै। एबार मेथाइ लायनो थांदों जों मेथाइ। दखानाव। दखानाव मेथाइ लायनोसै। दखानाव मेथाइ खारो दे जों मेथाइ लायनोसै। साहाखौ फुदुंखांबाय आरोना नै थिख्लियाव फुदुंदों फुदुंबाय। ओमफ्राय आइया साखिना नायनो नागिरदों गोदै नांगोना नाङाखै। साखिदो। होबाव होमबा नांबावगौ एसे होबाव होमबा बन्द' खालामखायाखै दा गेसखौ।
माइलिया नै बस्थायाव आरोना माइलि लाग्राया नै साखौ लाबाय आरो नै एकदम दाबोर थुख्लाफोरनि मना माबा माबि लादो थांसै जोंहा थादो दे साहा बिस्कुट थादो फोथाराव साहा हैनोसै इनै बेबो रानियाबो बिफाजों थांफाजागोन बिफायाबो थांबाय होनदों नालाय थांबाय गासिबो थांजोब्बाय जोंहा थांनो मोनाबा मामि नोंजों दा फैगोन दे मामि दाहाय फैगोन ओइनो बाय बाय पापा बाय बाय ओइनो इना गाबोसो माबा अबेयाव बाबाया सना गाबनो ओंखारबाय नों सनायाबो दुब्लियाव थांफानो लुबैदोंनो बिफाया खोथिया फोनो लांदोंमोन नालाय बेनिखायनो माने थांफानो लुबैनानै गाबबाय आरो रानि एसर अबाव थांलाय फैलाय सान्दुं गोसा ओरै फै रानि सान्दुङाव थांनाङा फै सानैजों गेलेगासिनो आरो नै गथ'फ्रा जाहाना एकदम बारे रानियाथ' गेलेनानै थाइजौ जानायावबो गस्ला सोलायनांबाय गस्लायानो सोलायनांगासिनो ओंखाम जानायावबो सोलायबाय थाइजौ जानायावबो सोलायबाय दसे गेलेनायावबो लेथ्रा खालामनानै लाबाय सोलायनांगासिनो एकदमबारे सानैजों गेलेगासिनो आरो बिसोर सानैखौ लाखिनो थानांबाय आरो आंहा दुब्लियाव बिमाया थांदों नालाय नै सानाबो राजामोनहानाबो गेलेगासिनोथार सानैबो गरम खाबावलेनो दुब्लिनिफ्राय फैबाय नै गरम खाबावनो माबा सा लोंसै दै लोंनो नामा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अननानै बेनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय बिदिब्ला